क'क्राझारनि रिलि लोगोनि फिसा मानसि जादों महिला स्टाफ सेल्फ हेल्प गासिबो मिथिङाव फैदों बेबो आहा साफा सिबायनो फाग्लासो गथ'नाया थांहोला नै गथ'जों रायलायना ओरै ओंखारलां दे जाबाय दे बिनिफ्रायनो माथो थांनायावनो बावनो माबानोसै एबा आं थांगोन होनोबा आंबो दे फैसा लादो आयदै जारला जाबायहाय थांदो दे मिथिङा बावो जायोथाय औ बेहायनो भिडिअ खालामनानै लाखाबाय नोङो ओमफ्राय मिथिङा बावो जायोथाय मिथिया आङो मिथिङा बैयाव बेसेबां जा गोजा होनना फैजोब्बाय दां जोबनानै आं मिथिलाहाय रावबो खिथारोङा माथो हनै मिथिङा अलाफ्राबो
अबेहाय जमा जाहैनो नागिरदों हो? अबाव जमा जाहैगोन मिटिङा? ए ओरैनो थाबायखादोंल' ना? क'क्राझारनि लोगो रिलि जानायफोर लोगो नाहरदो नै नाहरलायजोबो महिला स्टाफ सान्दुं गोसायाव बेसां खस्थ' नुदों बिसोरो देलायजोब्बाय बुरै बुरैयाथ' अन्थ'गथाव अरुनदयनि फैसा मोना फैयाबा होनाखै फैसोमथारबाय सेल्फ हेल्प ग्रुपआवबो फैसा मोना होनाखै फैबाय न' मोनग्राफ्राबो फैथारनांगौ होनाखै फैजोब्बाय बयबो जादों मानसिया खिन्थु रिलि खालायग्राफ्रा सान्दुं गोसायाव बेसां स्टाफ फैसा मोना जादों दिनै फैनांबाय बेसाफोर बयबो रिलि खालायदों क'क्राझार रिक्सायानो गैया नामा भिडिअ' रिक्सा साजों लानायखाय मावजोब्बायहाय लोगोफोर खिन्थु